पुलिसजों बुजानानै अजिदत्तआ लाजिनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों दौलें लानानै। अजिदत्तखौ पुलिसा बुदोंमोन आरो बे बुनाय भिडिअखौ माखासे सुबुंफोरा भिडिअ खालामनानै फेसबुकआव लाइभ होदोंमोन। बिमानि बिखानिफ्रायनो खावना लांदों। बिमा बिफाया उन्दुलांगासिनो दंमोन। हरनि 3 रिंगायाव उन्दुलांगासिनो दंमोन। उन्दुलांबाय थानाय समावनो सिखावफोरा हाबनानै गथ'खौ लाना थांदों। दुर्गा फुजाया जोबलांबाय आरो दुर्गा फुजायाव गोबां जाथाय जालांबाय आरो बे दुर्गा फुजायाव गोबाङानो जिउ गोमाबाय। जोंनि बर'आनो जा गुबुन हारियानो जा गोबां मानसिफोरा जिउ गोमाबाय आरो गोबां मानसिफोरा बुथार जाबाय। बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे जोंनि बे आसामाव गथ' गोरलै सिखाव ओंखारदों। उन्दुलांबाय थानाय समाव गथ' खावग्रा ओंखारदों। बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे जोंनि बे आसामाव आसाम पुलिसजों बुजानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों सासे सेंग्राया। बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन गथ' सिखाव। सांग्रां जा रायजोफोर, गथ' गोरलै सिखाव ओंखारदों आरो बे जाथाया जादों उदालगुरि आरो दरं जिल्लानि साखाथियावनो थानाय कसारि पिटिटुबाव जादों। कसारि पिटिटुबाव सासे 41 सान जानाय दानसेनि एसे बारा बेबायदि गथ' गोरलैखौ हरनि 3 रिंगासोआव खाबु लानानै माखासे दुथां सिखावफोरा खावना लांदों। बिमानि बिखानिफ्रायनो खावना लांदों। बिमा बिफाया उन्दुलांगासिनो दंमोन। हरनि 3 रिंगायाव उन्दुलांगासिनो दंमोन। उन्दुलांबाय थानाय समावनो सिखावफोरा हाबनानै गथ'खौ लाना थांदों। गारि गंसेजों लाना थांदों। गारिखौ एल्ट' होननानै बुंदों। नाथाय बिसोर गारियाव बे गथ'खौ मानो लांखो, ना सोरनोबा फाननोसो लांखो ना बुथारनोसो लांखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। उनावहाय रायजोफोरा मिथिबाय, गाबबाय बायबाय। बिमायाबो गोबां गाबदों। होसोलांदोंमोननो नाथाय मोनासै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे सांग्रां जा रायजोफोर, नोंथांमोनजोंबो बेबायदि जाथाया जानो हागौ। अब्ला जों दा सावरायगोन दुर्गा फुजायाव गोबां मानसिफोर थैनाय। गुवाहाटीनि गुबुन गुबुन मोननै जायगायाव 2 मानसि थैदों। सासेया बुथारजादों आरो बुथारजानाया इ-रिक्सा ड्राइभारमोन आरो लोगोसे सासेया लख्रा साइडआव थैदों। बिनि मुंखौ मिथिनो मोननाय जायाखै बा बे गोथैसोखौ सिनायनाय जायाखै। नैबे बुथारजानायानो जाहैबाय गणेशगुरिनि साखाथियाव थानाय हेंग्राबारि ओनसोलाव बे जाथाया जादों। 2 अट' रिक्सा ड्राइभार, इ-रिक्सा ड्राइभारनि गेजेराव बे जाथाया जादों। इ-रिक्सा ड्राइभारा बुथारजादों सासे सुबुंजों। दा बे जाथायखौ नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ। दाखालिनिफ्रायनो गोसारगासिनो दङ। दा नैबे फैलायगासिनो दं लोखि फुजा। लोखि फुजायावबो गोबां जाथाय जागोन। दा बेनिखायनो जायफोरा बाइक सालायो, दामि बाइक लानानै साखावनो नागिरो, बिथांमोना साबधानै सालायबानो जाबाय। बाइकफोरखौ एसे नोजोर लाखिनानै। जौ लोंबाथाय बाइकखौ सालायनाङा। न'आवनो लोंना थाबाय था, उन्दुबाय था। बेबायदि गुबुनाव थांनानै लोंनानै बाइक साखावलायोबाथाय बेबायदि जाथाया जानो गोबां चान्स थायो। बेबायदिनो गोबां मानसिफ्रा थैगासिनो दङ। बर' लाइमोनफ्रा थैगासिनो दङ। गोदान बाइक लादों, बिमा बिफानिफ्राय दाबिदों, बिमा बिफाया अननानै होदों, नाथाय फिसाज्लाया सालायनानै मा खालामदों, थैहैदों। गोबां सिमां थायो बिमा बिफानाव, नोंखौ देरहोगोन मागोन, बिहामजो लाबोगोन, बायदिसिना सिमां थायो, गथ' बामनो मोनगोन मागोन, बेबायदि सिमां थायो। दा बेनिखायनो जायफोरा लाइमोन गथ'फोर बाइक सालायो बिथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्लाथाय सांग्रां जा, एसे बुजिनो नाजा। बे जिउआ मोनसेल' आरो बे जिउखौ मोननो थाखायनो गोबां खस्थ' खालामनांगौ जायो। आसाम पुलिसजों बुजानानै सासे सेंग्राया गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। बे जाथाया जादों आसामनि देरगावआव। आसामनि देरगावआव सासे सेंग्राया गावनि लोगोफोरजों बा ग्रुपआव विजया दशमीनि सानखालि जेब्ला राबनखौ गावो, बे सानखालि बिसोर रंजानो थांदोंमोन। नाथाय लामा ससेयाव थांनायाव बुदलायनाय जानायाव बे सेंग्राया जेब्ला अजिदत्त, बे अजिदत्तआ बे बुदलायनाय जानायनि गेजेराव हाबदोंमोन। बेनि उनावनो पुलिसा लाठिचार्ज खालामदोंमोन आरो बेहायनो अजिदत्तआ पुलिसजों बुजादोंमोन। पुलिसजों बुजानानै अजिदत्तआ लाजिनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों दौलें लानानै। अजिदत्तखौ पुलिसा बुदोंमोन आरो बे बुनाय भिडिअखौ माखासे सुबुंफोरा भिडिअ खालामनानै फेसबुकआव लाइभ होदोंमोन। उनावहाय अजिदत्तआ न'आव थांनानै गावनि बुजानाय भिडिअखौ नुनानै लाजिनानै अखानायैहाय दैमानि फांसे दंफाङाव, बे दंफाङाव दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। आरो बे जाथायनि सायाव दा DGP बिथाङा नायबिजिरनो खावलायदों। अजिदत्तआ गावनि बुजानाय भिडिअखौ सहायनो हायाखैमोन, बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों। बिदिनो गोबां जाथायफोर जायो। बिसोर थांदोंमोन जाहैबाय विजया दशमीनि सानखालि राबनखौ गावनो थांनायाव एबा मुर्ति लांनायाव बे सानखालि थांदोंमोन आरो लामा ससेयाव बुदलायनाय जादोंमोन आरो बेहायनो अजिदत्त हाबसोदोंमोन। हाबसोनायावनो पुलिसजों बुजादोंमोन। जेबो दाय गैयालासिनो बुजादोंमन। ओमफ्राय अजिदत्तआ दाय गैयैनि बुजानायखौ ससियेल मिडियायाव नुनायखाय गावखौनो फोजोबदों। बेबायदि जाथाय जादों।
दा नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे निउस आरो टपिकआ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय जुदि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोननि गोसो खालामा गोजोन्थों एसेनोसै जय बर' भारतनि।